गिबियावनो गोदान बोसोर बैसागुनि साफ्रोमबो जोंनि रायजो राजा आफाद बिब' बिनानाव बिदा फंबायफोरनो आंनि गोसोनि हारिमुआरि गाहाम हामलायनाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। दिनैहाय आं नैबे रामफल बिल दख'रानि सिङाव थानाय अगमा बिल गामियाव दिनैहाय माने 28थि माने बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबो खालामगासिनो दं। बेखौ आंखौ खौसेयै मोसानाय लोगोसे उन्दै गिदिर खुलुमलायनानै सनमान लानाय बे हाबाफारियाव बेखेवनाय लोगोसे खौसेथि आरो गोजोन थासारिनि थाखाय फारौ बिर होनाय बे हाबाफारिनि थाखाय आंखौ लेंहरनाय जादों। दा आं जोबोद गोजोननाय मोनदों बे गामियाव जे माने फालियै माने 28थि बार जाबाय। दिनैहाय बुंनो थाङोबा गोबांखौनो होनजायो आरोखि। ओमफ्राय बेफोरबायदि गोबाव सम बैसागु फोरबोखौ बिदि जौस्राङाव लानानै फालिनाया माने 100आव बा 100आव 10%सल' मोननो हागौ आरोखि बेसे गोबावनिखौ। दा जों फालिनांगोन बिदिनो गोदोनि बायदि मोसानाय, जौ लोंनाय, दाम दाग्ले, हारसिं बैसागु जानाय, मानसिफोरनाव मागिनाय, गुबुन गामियाव थांनाय, बिदिनो बिनानै मोनाबा बबेबा जिनिसखौ खावनानै लाबोनाय, मालाबा जौ फेनानै हिनजावबो खावोमोन, माब्लाबा बिदिनो बुलाय सोलाय जायो, मालाय लागोजोंबो बुलाय सोलाय जायो, मालाबा स्टेन्डार्ड मानसिफ्रा बैसागु बोथोराव न'आव थांनो लुबैनानै थांबा गामियारि मानसिफोरजों रंजानो सानबा बिदिनो फैसा दाबिनाय, सिफि बोख्लाबनाय, सिफि खन'नाय, बेंथानाय, दुरुं बोथेनाय बिदिया जायोमोन, बे शृंखला जायोमोन आरोखि। दिनैहाय खोब सेन्टाराव फैबाय आरो बेखौनो जों बुंनांगोन जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय एबसुनि सोमावसारनायाव माने बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म माने बिनि मिशन बायदि बिनि सानस्रि बायदि गुबुन बिथिंखौ जौगाहोनाय बायदि जोंनि हारिमुनि सायावबो माने जौगाहोनांगौ होननानै माने जोंनि रायजो राजाखौ मोनसे बोसोन होलांनाय बायदियै जोंनि गामिफ्रावबो बिनि मन्त्रखौ लानानैनो दिनै बैसागुखौ बे डिसिप्लिनै ज' फालिबाय। बयबो गोसो खौसेनो बाहाय खुनु उन्दै गिदिर बा धोरोम समाज बा राजनितिक बा धोरोम दा बेफोरखौ लानानै जेबो फारागथि गैया। जोंनि बर' कालसारखौ फोथांनांगौब्ला बे बैसागुनि प्लेटफर्मनि गेजेरजों बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो हागोन। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि गेजेरजोंबो दिनैहाय बैसागुजों लोगोसे बैसागुखौ हाजोबाबाबो बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बारदै सिख्ला बागुरुम्बा बिदिनो बायदि मैया खेराइ मोसानायाव एखे बानायनो हाबाय बर'फोरनि गेजेराव। दा बैसागुखौ जों खालामलांगोन आरोखि मोनसे सिस्टेमनि गेजेरजों। ओंखायनो जों दुलाराय बर' हारिमु आफादाबो अरायबो बैसागुखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो थाखाय नाजानाय जागोन आरोखि। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव खौसे अनलायनाया फैनांगोन। जों असे बर'नि दामनाय देनाय खननाय मोसानाय खाम सिफुं सेरजा जथानि गेजेरजों बाहायनांगोन। गंगोना बेखौ बाहायनांगोन। जायफोरा जि आइ टेकआव मोनदों बे मास जानांगोन। आं बेखौ मिडियानि गेजेरजों आङो खावलायहरदों। लोगोसे बर'नि मोनसे दोरोङारि दामनाय बैसागुनि देंखो, आथिंनि फाव आखाइनि फाव बेफोरजों जों दामनांगोन। गोदो आबै आबौमोन जेरै फालिदों जों फालिबोनांगोन आरोखि सिस्टेमखौ। जाहाथे गोदान ट्रेन्डआव थांनांगौ होननानै मडार्नाइज जानांगौ होननानै बेफोरखौ माने गोदान माने जुगजों गोरोबहोनो थाखाय बाराद्राय माने ट्रेन्डजों थाङोबाबो जोंनि ट्रेडिसन बुस्थुआ दोरोङारि बुस्थुआ गोमालांगोन। उनावहाय मालायजों गोरोबफैनानै जोंनि माने हारिमुवा मालायनिफ्रायसो फैनाय होननानै बुंनांगोन। बेनि थाखायनो बेखौबो आं खावलायहरबाय। लोगोसे जोंनि बर'नि देंखोफोरखौ जाहाथे गुबुन हारिनि देंखोनि मेथाइजों जोंनि दोरोङारिखौ रोजाबा। मानोना गुबुन जाथियाबो गुबुन हारियाबो जोंनि दोरोङारि मेथाइजों गावसिनि मेथाइखौ रोजाबा। ओंखायनो जोंनि बर'फ्राबो माने मोनसे कमेडियान हिसाबैब्लाबो जोङो जाहाथे मालायनि हारि रावारि हारिफोरनि सुरजों देंखोफोरजों मेथाइ रोजाबा जोंनि बैसागुखौ बावनांगौ बेखौ खावलायनाय जाबाय आरोखि। जोबनायाव बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय गाहाम हामलायनायखौ बैसागुनि बे गोथार बोथोरनि गेजेरजों बे माने बयबो रायजो राजाफोरनो आङो बिलाइ हरबावनानै जासिहरनानै आंनि बे दिनैहाय मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनायखौ आंनि गोसोनि साननायखौ बेखिनि मेसेज होनानै आं फोजोबनाय जाबाय। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो
होगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो